बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय घफुर हालामनि सनापुर आरो बालुकमारि गामियाव दैबानानि नुथाय। हाब्रु जाजोब्बाय दाउ अमा गैला माइफोरबो सिजोब्बाय माखौ जाबावगोन जोङो जेबोआनो गैला थानोबो गैला जागायानो उन्दुनोबो सुख गैया बिहामजोआबो देहा गाज्रि अबाव थागोन जोङो आरो माइ माइरंबो गैला जानाय लोंनायबो थिग गैला दैबो गैया मालायनियाव बेसेबा गोजानाव लायनो थांगौ जायो। बे दै देरनाया माब्लानिफ्राय जानाय? दाखालि सप्ता मंगलबारनिफ्राय जादों दिनै मंगलबार सप्तासे जाबाय। सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइफोर मोनाखै नामा? सरकारनिफ्राय जेबो गैया मोनदों सेरनै माइरं हरदों बेखौलाय मादों जानो ना सर सासे जानो रावबो खबरफोरबो लाफैथाराखै? रावबो फैयाखै दालि आधा केजि होदों ओमफ्राय आरो बे सेरनैल' माइरङा साबा परियाल मानसि बिसोर जानो सोर सासे जानो। ओमफ्राय दा सरकारखौ मा खावलायनो सानो मादैया? सरकारा जोंखौ नायनांगोन नायफैनांगौ थाबनो मोजां खालामनांगौ न' बां गैला होनो जोब्बाय बिहामजोआबो देहा गाज्रि माइ गायबाय बिगासे बेखौ दै सोमनानै मोनबाय थागोन नामा जोङो? दा ओमफ्राय मादैमोना दा अबेहाय दङ दा जेनेबा न'आवनो दंना ना अबेबा केन्द्र? सबनियावबो बिदि सरकारा रिलिफ केम्प लुना होना होआखै जेबो होआखै सरकारनिफ्राय बिदिब्ला जेबो अनसुंथाइ मोनाखै आरो जानाय आदारनि गैया जानाय आदारखौबो नांगौ बायदि सरकारा होआखै आरो होआखै सेरनैल' माइरं होदों बेखौलाय सोर सासे जानो माइरंजों दालिल' होनाय जादों आरो आधा केजि दालि ओमफ्राय आरो माइरं सेरनैल'। बेनि अनगायै खुलुमबाय, आं निजिरा बसुमतारी, इउनाइटेड निउसआव बयखौबो बरायबाय। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय घफुर हालामनि सनापुर आरो बालुकमारि गामियाव दैबानानि नुथाय। अरुणाचल हाजोआव थाथ'नाय गैयै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव लोगोसे एयारपर्ट बानायना फिसा फिसा दै नालाखौ डाइभार्ट खालामनायनि जाहोनाव दैबानाया बालुकमारि आरो सनापुर गामियाव लोमसावफैयो आरो गामिनि सुबुंफोरा बुंनाय बायदिब्ला दैबानाजों न' बां, दाउमा दाउसा, अमा, माइ आबाद आरो गय फुलिफ्रा दैबानाजों बुखारजाबाय होनना फोरमायो। दायो जानो थानो माइ माइरं थाग्रा जायगा गैया होनना फोरमायदों। खौरां बिजोङाव बुंनाय बादिब्ला सरकारा खनसे नखरसेयाव 5 केजि माइरं आरो दालिल' होदों होनना बुङो। बिथांमोनहा बुंबावो जे सरकार आरो सोरबाफोर अनसुंथाइ होग्रा दंब्ला अनसुंथाइ बिदों बिथांमोननि गामिनि रायजो राजाफ्रा आरो सरकारा नांगौ बायदि जानाय आदारखौ होआखै होनना बुङो। 1951 চনতে স্থাপিত হোৱা গাঁও ইয়াত 80 ঘৰ আছে আৰু গোটেইকেইটা মানে বাথৌ ধৰ্মৰ মানুহ আৰু বাথৌ মন্দিৰ আৰু 80 ঘৰতে যিমান মাটি বাৰীবোৰ আছে এইটো 28 তাৰিখত যিমান লোকচান হৈছে গাঁৱৰ আজি যিটো 5 জুলাইৰ দিনা যিটো ফ্লাড আহিলে এইটোৰ কাৰণে বহুত বেছি লোকচান হৈছে আৰু মই এই ৰাইজকো অনুৰোধ কৰিছোঁ আৰু গভৰ্ণমেণ্টকো অনুৰোধ কৰিছোঁ যাতে মানে ই এমেণ্ডমেণ্টবোৰ যিমান ছিগিছে এইটো অতি সোনকালে যদি নবনায় তেনেহ'লে গোটেইখিনি গাঁৱটো আকৌ ৰহাতলৈ যাব মানে। গতিকে মই ইমানে ৰাইজক অনুৰোধ কৰিছোঁ আৰু ইয়াতে যিমান গাঁও আছে এই ব্ৰইলাৰ ফাৰ্ম আছিলে যিটো মানে ছেল্ফ এমপ্লয়ড কাম কৰিব বিচাৰিছে তো মই ককিলা বিকাশ আশ্ৰম আৰু সেৱাৰ সহযোগতেই আমি এইটো গোটেই অঞ্চলতে ডেভেলপমেণ্টৰ কাম 1983 চনৰ পৰাই কৰি আছোঁ। মই গুজৰাটৰে মানুহ আৰু মোৰ মিছেছ আছে সোনাপুৰ গাঁৱৰেই মিলানী বসুমতাৰী, পিতাকৰ নাম হ'ল যতীন বসুমতাৰী আৰু মোৰ নাম হ'ল হৰিশ কুমাৰ ভট। ব্ৰইলাৰ ফাৰ্ম আছে, আপোনাৰ গাহৰি ফাৰ্ম আছে, আপোনাৰ 500খন মানে তামোল গছ ৰৈছিলে কিন্তু গোটেইখিনি আৰু কোনো এটা মানে 1 বিঘা মাটিও ৰুব পৰা নাই। গতিকে মই গভৰ্ণমেণ্টক আৰু কেন্দ্ৰ চৰকাৰক এই ফ্লডৰ যিটো প্ৰব্লেম আছে এইটো মানে ৰাষ্ট্ৰীয় প্ৰব্লেম হিচাপে ঘোষিত কৰিব লাগে বুলি মই টানি অনুৰোধ কৰিছোঁ আৰু আপোনালোককো মানে নিউজ চেনেলকো মই মানে আন্তৰিক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যাতে আপোনালোকে আমাৰ সমস্যাক লৈ যিটো শুনিয়ে যে আহিছে তাৰ বাবে মই গাঁৱৰ হৈ আপোনালোকক আন্তৰিক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ।
আৰু এটা কথা যেনিবা এই কেইদিনমান আগতে যেনিবা আকৌ একবাৰ ফ্লাড হৈছে বুলি 28 তাৰিখৰ যিটো ফ্লাড হৈছে তাত যিমান লোকচান হৈছে তাতকৈ আজি 5 জুলাইৰ যিটো ফ্লাড এইটো বেছি হৈছে আৰু এইটো ইৰোশ্যনৰ কাৰণে হৈছে অৰুণাচলৰ যিটো মানে মাটিবোৰ আহিছে মানে সইল ইৰোশ্যন বেছি হোৱাৰ কাৰণে এই ফ্লাড হৈছে আৰু মাথৌৰি যিমান আছে 5টামান মাথৌৰি ছিগিছে আৰু যাতায়াতী যিমান আছিলে চব নষ্ট হৈ গৈছে আৰু যেনিবা ইয়াৰ চৰকাৰৰ ফালৰ পৰা ৰেচন টেচন দিয়া হৈছে নেকি মানে ৰেচন যিমান ৰিলিফটো দিছে কিন্তু যিমান দিব লাগে ইমান ৰিলিফ দিব পৰা নাই মানে ৰিলিফত পোৱাৰ কাৰণে কি দিয়া হৈছে মানে চাউল দিছে দালি দিছে নিমখ দিছে নিমখ দিয়া নাই এই দালি আৰু চাউল এই দুটা বস্তুহে দিছে চাউলটো কেই কেজিমান দিয়া হৈছে মানে প্ৰতি পৰিয়ালত 5 কেজিকৈ দিয়া হৈছে আৰু দালি 1 কেজিকৈ দিয়া হৈছে আৰু ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টেও দিছে কেলেকে এইটো গাঁৱটো হ'ল সোনাপুৰ ফৰেষ্ট ভিলেজ आच्छा दाखालि थांनाय बे सप्ता मंगलबारनि 28 तारिखआव माने 9टा बा 10टासो बे समावनो दैया जि बेलेग गाज्रि बारिबोनानै जोंनि न'खरखौ माथावरि बायनानै न'खरखौ बिराद दंस' खालामजोब्बाय मोसौ मोसा थांजोब्बाय लोगोसे आरो न'आवबो थानो सुख गैया जोंहा रिं हाखर सिं हाखर दैनिबो अभाब जाबाय मटर सटर न'खराव सोब सिफायलांजोब्बाय आरो बेयावथ' दा जोङो उन्दुनो हाया दाखालि सप्तानिफ्रायनो उन्दुनो हायाखै जों बाहेरायावसो लामा सामायावसो उन्दुना दङ ओरैबायदि आरो जोंनि खेथि फोथाराथ' खोथिया फोनाय माइ गायनाय बेफोरो सोब थांजोब्बाय धंस' जाजोब्बाय आरो जोंहा माने सोरबाथ' बहुत बुरजा गायदोंमोन 8 बिगा 9 बिगा 10 बिगा आरो खोथियाफोराबो बिदि दंमोन आरो खोथिया सिथिया लांजोब्बाय आरो बालि फबनानै गुथे हाब्रु खालामनानै दोनजोबलांबाय आरो बे दै लोमनायावहाय मा सरकारनिफ्राय माखासे जानाय आदार आरो माखासे रिलिफ केम्प लुनानै होयो बेफोरखौ होगोन ना होआखै रिलिफ केम्पआथ' गैया बार' दाखालिल' माइरं सेरबा मोन्दों ओमफ्राय दालिया बिदिनो आधा केजि सोरबा सेरसे बिदिल' मोन्दों आरो दा सरकारखौ मा खावलायहरनो सरकाराथ' जोंनि माने गोख्रैनो माने जोंनि बे हाबाफारिखौ माने माथावरि बायनायखौ बेबस्था खालामना होनांगोन आरो बेखौनो जोंहा सिगां माने दाखालि सिगांथ' आगोल गैयामोन दाखालि 28 तारिखनिफ्रायसो लोमदों ओमफ्राय दिनै आरो नै सप्तासे जाबाय आरो ओमफ्राय दा लोमनाया मानि जाहोनाव जादों बे माने ओरै जाबाय बे अरुणाचलनिफ्राय बे हाया गोलैफैनानै जोंनाव गुथे बारि सारि फैबाय बे मा फरलाइननिफ्रायनो जादों बे फरलाइना फैनानै जों एकदम बे लामाया बेखौ जावनायनिफ्राय बे हलङि दै हलङि दै होना बे खर' बायदि आरो माथावरि माबायाव बायना फैबाय दाखालि आरो